आं बे बाथ्राखौ स्पष्ट बुंनो लुबैदों जे दुलाराय बर' फरायसा आफादा गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखिनि हाबाफारि लागासिनो जोङो 15 बोसोर जाबाय बे हाबाफारिखौ लानानै हाबा मावनाया नाथाय जोङो नुबाय खामानि मावनायनि बेलायाव 9, 10 मेट्रिकनि सायाव जों खामानि मावदों आरो बेखौ लानानै जोङो मटिभेशन काउन्सिलिं प्रग्राम लादों मेट्रिकआव रिजाल्ट मोजां खालामनांगौ फार्स्ट डिभिजननि संख्याखौ बारायनांगौ बिनि थाखाय काउन्सिलिं होदों जोङो स्पेशल कोचिं होदों किन्तु जोंनि गुदि फरायसालियाव गोबां फरायसालियाव दिनै फोरोंगिरि गैयाबासिनो गुदि फरायसालिया सोलिदों जिर' टिचार आरो सिंगल टिचार सोरबा टिचारखौ एपइन्टमेन्टआव होदों माने एटाचमेन्टआव होदों आरो पार्मानेन्ट एपइन्टमेन्ट होआखै दा बेबायदि जों गुन गोनां सोलोंथाइ मालाबाबो सम्भब जाया गुन गोनां सोलोंथाइ मोननांगोनबा गुदि फरायसालियावनो मोननांगोन दा बेखायनो बिटिआर सरकार आसाम सरकारखौ जों दाबि होदों टेट एपइन्टमेन्टनि गेजेरजों जेराव फोरोंगिरि गैया बेयाव फोरोंगिरि थिसननांगौ आरो बे थिसननायनि गेजेरजों बर' बिजोंनि गुदि फरायसालिखौ मजबुत खालामनांगौ आरो साफ्रोमबो फरायसायानो मोजां सोलोंथाइ गोग्गो सोलोंथाइ गुन गोनां सोलोंथाइ मोननो हानायनि अधिकार दङ दा बे बाथ्राखौ जोङो दाबियाथ' थाबाय किन्तु माला सुफुंगोन बेखौ सरकारा दाबो थिग खालामाखै बिथांमोना बुंदों जोंनि एपइन्टमेन्टआ सोलिगासिनो दङ किन्तु दाबो जोंनि फरायसालियाव थोजासे फोरोंगिरि गैया दा बेखायनो जेब्लासिम फरायसालियाव पार्मानेन्ट टिचार होआ डिमान्डआथ' थागोन जोंहा होनांगौ किन्तु पार्मानेन्ट टिचार गैयिसिम दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनियावनो थानाय जायफोर माने ग्रेजुवेसन मास्टार डिग्री खालामनानै दङ जायफोर टेट DLED BEd खालामबाय बिथांमोनखौ एपइन्टमेन्ट होनायनि गेजेरजों 1000 स्कुलाव टिचार माने एपइन्टमेन्ट होनायनि बेबस्थाखौ जों खालामनो नागिरदों आरो बिनि गेजेरजों जों गुन गोनां सोलोंथाइनि जि माने मोनसे बेबस्था बे बेबस्थाखौ जों बांहोनो नागिरदों गोजोन्थों दिनै मोनसे बर' हारिनि मोनसे जारिमिनारि सान आरो मोनसे गोथार सान होननानै बेखौ जोङो दिनै लानांगोन मानोना दिनै 18 मे 1963 मायथाइनि दिनैनि बे सानावनो जोंनि बर' रावा गुदि फरायसालियाव थिसनजादोंमोन गनायथि मोनदोंमोन आरो बेखौनो दिनै उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे खाग्राबारि दखरा एबसुजों जथायै दिनै बे खाग्राबारि ओनसोलनि सिङाव थानाय बटाबारि गुदि फरायसालियाव बेखौ सानसेनि हाबाफारिजों गाजा गोमजायै फालिनाय जादों आरो बेजोंनो लोब्बा लाखिनानै दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथांखिनि मोनसे हाबाफारि बायदियै आदब आरो गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखि 1000 बर' बिजोंनि गुदि फरायसालिफोराव बेसेन नाङै फोरोंनाय जे मोनसे हाबाफारि बेखौ दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' बिथाङा बेखेवनानै होयो दा मानोना जोंनि बर' बिजोंनि गुदि फरायसालिफोराव दिनैबो गोबां फरायसालिफोराव जिर' टिचार जानानै दङ आरो गुबुन गुबुन फरायसालिफोराव सिंगेल टिचार बेबायदि फरायसालिफोर गोबां दङ दा बेखौनो नोजोर होनानै दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथांखि बायदियै दिनै उदालगुरि जिल्ला आरो खाग्राबारि दखरा एबसुआ दिनै बे हाबाफारिखौ बेखेवनाय जादों आरो दिनैनिफ्राय जायफोर जिर' टिचार स्कुलफोर दङ सिंगेल टिचार स्कुलफोर दङ बेयावहाय जोङो एबसुआ बेसेन नाङै फोरोंनायनि थाखाय बिनि बेबस्थाखौ जों खालामदों आरो दिनै बे बटाबारि गुदि फरायसालियाव एपइन्टमेन्ट सासे मेडाम हिसाबै बेयाव होनानै थिसननाय जादों बिथाङा बे फरायसालियाव फोरोंगोन आरो बिनि थाखाय खाग्राबारि दखरा एबसुआ खालामदों बे ओनसोलनि खाग्राबारि ओनसोलनि साफ्रोमबो मेलेमजिबि सानसुमै रायजो राजाफोरा आरोबाव बेबायदि खाग्राबारि ओनसोलाव जोंहा बेबायदि जिर' टिचार सिंगेल टिचार थानाय फरायसालिफोर दङ दा बेफोरखौ जोङो मोजाङै जोंनि फरायसुला फरायसुलिफोरखौ गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय जि थांखि लादों एबसुआ दा बेखौ जोंनि रायजो राजाफोरा अराय मदद होलांगोन जों बेखौ आसा खालामदों आरो दिनै बे हाबाफारिखौ जिल्ला एबसुआ बेखेवजेननाय जाबाय आरो मोनफ्रोमबो दखरायाव जायफोर स्कुलाव जिर' टिचार बा सिंगेल टिचारनि स्कुलफोर दङ दा बेयाव फोरोंगिरि थिसननायनि थाखाय उदालगुरि जिल्ला एबसु आरो मोनफ्रोमबो दखरा एबसुजों जयै बे हाबाफारिखौ मावफुंनाय जादों गोबां बर' टेट आनजाद होगिरि बिथांमोना दिनै थिसनलाय मोनाखै बे बिथिङाव टेट आनजाद होगिरि सानदों माने बे फोरोंगिरि
जिहेतु जायफोर दिनै माखासे टिचारफोरा दिनै गोबां स्कुलावनो रिटायार जाबाय मोनसे स्कुलाव खायफा स्कुलावथ' सानै टिचार दङबा बे सानै टिचाराबो रिटायार जालांबाय आरो बिनि थाखाय बेखौ सुफुंनो थाखाय दिनैसिमबो सरकारा मावबावनांगौ दङ होननानै जों बेखौ बुंनो नागिरदों दा मानोना फोरोंगिरियानो जुदि गैयाबा जोंनि फरायसुला फरायसुलिफ्रा बेयाव गुन गोनां सोलोंथाइ मोननो हानाय नङा गोबां जेंना बेवहाय नुजागोन आरो दिनै जायफोर फरायसालिफोराव दिनै 50 फरायसुला फरायसुलि दङ 40 दङ 30 दङ बेवहाय माने साफा साफाल' फोरोंगिरिफ्रा दिनै बेवहाय फोरोंगासिनो दङ दा बेनि थाखाय जोंनि फरायसुला फरायसुलिफोरा मोजां मोनसे सोलोंथाइ मोननायाव गुन गोनां सोलोंथाइ मोननायाव गोबां जेंना जादों आरो बेखौ थाबैनो सुफुंनो थाखाय बिटिआर सरकार आसाम सरकारखौ जोंनिफ्राय बे हाबा नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों जोङो गोख्रैनो थिसननायनि हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय जों खावलायहरदों गुवाहाटीनि बर'फोरनि जा दुखु गोनां जाथाय बेनि सायाव मा बुंगोन जोङो नुदों जोङो मोनथिदों बेवहाय जे मोनसे बर'फोरनि थानाय जायगाफोरखौबो जिहेतु सरकारा इभिकसन खालामदों बेनिफ्राय बेवहाय नायगिदिंहैदों नोजोर होदों आरो निस्सय दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि जि हारिनि सुबुंफोरा जाहाथे खैफोदाव गोग्लैनाङाथों आंखालाव भुगिनानै थानाङाथों बिनि थाखाय निस्सय एबसुआ खामानि मावलांगोन आरो बिनि थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथाङा बे गासै थासारिखौ नायबिजिरदों आरो फैबाय थानाय समाव बिथांमोननि मोजां थानो हानाय बेबस्थाया निस्सय जागोन होननानै जों बेखौ निस्सय फोथायो